sini bahagi salai phai abo tini mo festival ni bisiti na sinunai belai khatungka belai tongtoka oma hai khlai no so mo aguli o siniya aguli ni phatarabo taibo kabangma district rogobo oma hai kai kaham oma hai ke khajanang thong abo chung bubagrano sanai jara orok tini je khane borno sanai hambai bele bele na hambai फेस्टिवल खा लगे बरक फाइ चालाय तलाय जानाय जाय थांगो फाइनाय फायंग इतको खुतम खगा बेलेग एकदम खगा बाबुन का जोंनो टेबिल गासे रिजा जों जास्ट हायदा माने टेस्ट खायो इसे किसा जों टेस्ट खायनाय आरो बारटा स्टार दंगो बो उस्टल एक नम्बर अब प्राइस बरिनाय माने प्राइस बुम थिंग नाय मैडम प्राइस तो जों आव सालायनाय प्राइस तो जों गुसना खायगा तेम बरंनो उत्साह हरिना बागे खाबु सारिना बागे जों प्राइस दं होनि साका माने kaham ke song tu butung item te bu kaham na tu kutu butung ni no जों मा हायके साइड जा बाबु जोंनि किसा आरो चाइनाय नाय ता अच्छा একটা स्टॉप पुला जानाय बे आबो तिनि डाइरेक्टर साखला जांनाय तिनि या पाइथागो ओके हाबे मैडम हामबाय हास्टेनि इंडिजिनियस कल्चर सिनि जामु सिनि हास्टेनि जामु न जों सिनि बुरै रक न जों न संनाय रबा जों न अबनो कमरि थांका हने जों अबनो सिरि सिति जामु हायके जों समयजा मस्ला सारा हक सारा जों आगि हायके जाखाय फाय अबनो दाइसे जों गोथां खाय गोथां गोथां बागै दिनि बुमार अबनो जों कायसे प्रग्राम न रबो फेस्टिवल जों बसर बुम न रबो हाख्लाय बना रबो सालनाय दंनाय नर जतन फाय जाराय फायना जों जादुनि जों जदिनो केबो नर डिमान्ड दं हांके केबो जों चेष्टा खायनाय जों केबो जों दिनि एक्सटेन्ड खायना बागै ताय भेराइटिस सामुंमानै वासनाय सामुंमानै ताय लाइनि इजाक मानै हांजाक मानै ओमफ्राय सख्रां थांजाक मानै बेफोरखौ मानथाबनाय जिनिसनि सामुं बेलायनो एक्साइटेड जों बुमारो जिनिसनि सामुं जों हायके कुसुगो तनिनाय जों जुदा जुदा थाने दाम मरो गया दाम एकदम एका कोवनो दाम मरो गया जिनि दाम मरो माने उहा जों अबो मानथ गया जों टाउन दं फायनाय र वासं मानथ गया खांखे जों माने मानथ गया से वा गहान दाम अबनो जों कायसे खायनाय खांखे सिन अबो माने जामख्लाया बेला बसो सिन अबो खायनानै दाम मरो गया मरो का क्लाया दा बसो दङ जों अबगनो जों सब समय अबनो खायबो माया जों वासं बसो खायमाने जदिनो कानेरो रेसपेक्ट नि जा खांबो जों गते खायनानै एंकारेज नाय दा खायनानै जों संनाय हांजा खगजा इगजा बेंजा जतनो चलि दङ बांगै तो दङ लगेबो বিভিন্ন स्टल 12টা स्टल 12টা आइटेम सामु माने डिफरेंट सामु माने जों कलाचरि लाम दङ जों सिमना दङ वेस्ट नो बेस खायो आगरफोरा दङ भेराइटिस सामु अवेलेबल